खुलुमबाय लोगोफोर, गोजोन मोनाबिलिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बर' निउज इउटुब चेनेलनि गोदान रादाबाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना रादाबखौ जोबजासे नायलांगोन। गिबि आपडेटआव दङ दुबाइआव रबिबाराव जालांनाय T20 क्रिकेट वर्ल्ड कापआव भारतआ पाकिस्ताननि आखायाव जेननायखौ लानानै सासे हिन्जाव फोरोंगिरिया रंजानायनि फरायसालिनिफ्राय एक्सपेल खालामजादों। बे जाथाया जादों राजस्थानाव। राजस्थाननि गंसे गावारि फरायसालिनि आइजो फोरोंगिरि जायखौ सावगारियाव नुनाय जादों। बे आइजो फोरोंगिरिया पाकिस्तान हादरा देरहासार जानायाव रंजानायनि थाखाय फरायसालिनिफ्राय एक्सपेल खालामजायो। भारतआ गिबि खेबनि थाखाय क्रिकेट T20 वर्ल्ड कापआव सुथुर हादर पाकिस्ताननि आखायाव जेननो गोनां जानायाव दासिमबो खोब सरसा सोलिनायखौ नुनो मोन्दों। मोनसे खौरांनि बायदिब्ला बेयो पाकिस्तान हादरनि भारत हादरनि हेंथायै गेदेर दावहानि देरहासारनाय। NDFBनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारिनि सायाव बिटिआरनि डेपुटि चिफ एबा अदालगुरिनि MLA मानगोनां गबिन्द बसुमतारिया गोनांथार बिबुंसार होदों। बिथाङा NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जानायनि सायाव बे बाथ्राखौ बुङो दि रन्जन दैमारिखौ उदां खालामनो सोरबा सासेया नांनांगोन। सोरखारा हेफाजाब खालामनोल' हायो, बिनि थाखाय सोरखारा जानांगौ हेफाजाब होगोन। लोगोसे रन्जन दैमारिखौ बाहायना बाजार दा खालाम। रन्जन दैमारिया जोंनि दैदेनगिरि, जों सनमान खालामो, मानियो होनना बिथाङा बुङो। आरो बिथाङा NDFBआव 2013 मायथाइयावसो फैना लिडारगिरि खालामना ससियेल मिडियायाव बुंबाय थानायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। आसामनि मोनबा बियाबनि उफ्रा बिसायख'थि फोसावदिंनाया फैयै फैयै दिनै जोबथा सान। 28 नं गसाइगाव बियाबाव UPPL जथाय दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारिखौ देरहाहोनो BJP UPPLनि हाइ भल्टेज इलेक्शन केम्पेइन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय प्रमद बर', आसामनि मन्थ्रि अशोक सिंहालजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि राजखान्थि नेताफोरा दिनै गसाइगावनि श्रीरामपुराव बिसायख'थि फोसावदिंफैयो। बे गेदेर बिसायख'थि मेलाव लोब लोब रायजो राजाफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। उफ्रा बिसायख'थिनि भट होनाय अक्ट'आ 30 अक्ट'बराव जागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे आपडेटआव। दुखुनि खौरां, रं फुनफुबाय थानाय समावनो मोब्लिबजों बोजाना सासे लाइमोननि जिउ खहा। चिराङाव न'आव रं फुनबाय थानाय समावनो मोब्लिबजों बोजानानै सासे मावफारियानि जिउ खहा। चिरां जिल्लानि चापागुरियाव APDCLनि साब डिभिजन मावख'नि बङाइगाव मोब्लिब रानसारग्रा 2 नं साब डिभिजनाव जाब्रबथाय जायो। जिउ गोमानाय लाइमोनखौ बिजनीनि 18 बोसोरनि जियारुल हक होनना मिथिनो मोन्दों। एबसुनि गायसनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारिनि जोनोम सान खुंनो थागथियारि। मिरु एबसुआ फैगौ 1 नभेम्बर 2024 खालाराव मुगानि आगदारि रुंसारि बानेश्वर बसुमतारिनि 79थि जोनोम सानखौ बाक्सा जिल्लानि सिके दखरा आफादनि बेन्दोंआव थानाय चौधुरीपारा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालिनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। बे समाव मिरु एबसुनि आफादगिरि खनीन्द्र बसुमतारिया बै जायगाखौ नायहैदों। दुखुनि खौरां, सासे बर' फिसाया गोमानानै दङ। न'खरनि रांखान्थियारि आंखालखौ सुफुंनो गुबुन रायजो बेंगालराव खामानि मावनो थाहैनाय चिरांनि सासे सुबुङा गोमानानै दङ। गोमानाय सुबुंनि मुंखौ सुभाष बर' होनना फोरमायदों। गोमानाय सुबुंखौ सोरबाफोर बेंगालर एबा बहाबा नुसनबायोब्ला सुभाष बर'नि अनजालि बिसि रजनी बर'नि फन नम्बर 9957847821 एबा सुभाष बर'नि बिदा बदुलनि नम्बर 9707655108 आव खौरां हरनो रायजो राजाफोरसिम खावलायहरदों। जोबथा आपडेटआव दङ चिरां आरो बङाइगावजों मैखोमै हान्थामेलानि फोनांजाबग्रा हाग्रामा दालाङा गाज्रि जालांना बायख्लानो हमबाय। हाग्रामा दालांनि मेइन रेलिं जायगाया डेमेज जाबाय। सम थानायावनो सोरखारखौ रिपेयारिं खालामनो सांग्रां रायजो राजाफ्रा खावलायदों। नङाबा उननि समाव दालाङा गाज्रि जालाङोब्ला फाहामनो गोबां उसुबिदा जागोन। हान्था मेलायाव सुबुंफोरा गोबां जेंनानि मोगा मोगि नुजाथिगोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। लोगोसे उननि समाव गोदान रादाब मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। गोजोन्थों।